27थि जौथायावनो बाथौआरि समाज आरो नखर जौगाहोनायाव बिमा माहारिनि मावनो गोनां बिबान दा नखर आरो समाज जौगाहोनाय होननानै बुङोब्ला जोङो मोननैसो बिखेखকৈ माने मैखोमै मोननैसो आयदानि सायाव आं माने नोजोर बोदों गिबियावनो जेरै सरासनस्रा जोङो सोलोंथाइ धोरोम आरो रांखान्थि बे बिथिंखौ जोङो जुदि जौगाखांहोनो हायोब्ला जोंनि नखर आरो समाज बे नखर आरो समाजखौ जों जौगाहोनो हायो बा जौगाहोनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय थायो दा बे हिसाबै बे बिथिङाव जोंनि माइनावफोरनि मावनांगौ बिबाना गोबां दङ दा माबायदि मावनांगोन जोङो ना मोनसे नखरखौ जौगाहोनायाव शिक्षानि फारसे बा धोरोमनि फारसे आरो रांखान्थिनि फारसे जोंनि माने जौगाहोनायनि बिबाना जोंनि माइनावफोरनिया माबायदि जानांगोन नङा होमबा दा गिबियावनो शिक्षानि माने फंनैसो आं बुंग्रोगोन बिनि उनाव धोरोमनि बागै फंनैसो बुंग्रोगोन दा सोलोंथाइ होननानै बुङोब्ला जोंनि सरासनस्रायै जोंनि गथ' गथायनि बा जोंनि इयुन जोलैखौ मोनसे गोग्गो सोलोंथाइ होनांगौब्ला जोंहा जोंनि बिमा हिसाबै जोंहा बेयाव गोबां मावनो गोनां दङ जे जोंनि गथ' गथायनि जोंनि इयुन जोलैनि माने मोजांनि सिमांखौल' जोङो हास्थायब्लाल' जाया सिमांखौ नुब्लाल' जाया जोंहा बेयाव मावनांगौ गोबां माने खामानि दं सासे गथ'नि भबिष्यतनि नङा होमबा जोनोम जाजेननायनिफ्रायनो सासे गथ'आ माने बयनिख्रुइबो खाथिसिन सोमोन्दो बे सोमोन्दोआनो जाबायनो बिमा ना बिमायानो माने बयनिख्रुइबो खाथिसिन सोमोन्दो थाथा थिथा आइ आफा मामा बाबा मोजां गाज्रि राव रायज्लायनाया बिमानिफ्रायनो जागायजेनो बिमायानो बिनि फोरोंगिरि दा खाथिसिन दा बेखायनो जों बुंनो हायो सासे गथ'नि गासैबो जिउआव बिनि मोजां गाज्रि आखल आखु गियान सानस्रिया सासे बिमानि फोरोंनाय आरो बिनि आदर्श बिनिफ्रायसो फैयो होननानै जोङो बुंदों बेखायनो जों बुंनो हायो जे सासे बिमायानो सासे गथ'नि बयनिख्रुइबो गिबिसिन फोरोंगिरि एबा साबसिन फोरोंगिरि होननानै जोङो बुंदों दा हमनानै ला जों सासे गथ'खौ जुदि गोग्गो माने सोलोंथाइ होनांगौ जायोब्ला जों मा खालामनांगोन जोंनि बिमाफोरनि दायित्वआ मा माइनावफोरनि दायित्वआ मा जे सासे गथ'खौ जोङो गुदि फरायसालियाव होजेननायनिफ्रायनो बा फरायसालियाव होजेननायनिफ्रायनो जोंनि माने राहा लानांगौ जे माबायदि जों राहा लानांगोन सासे गथ'खौ फरायसालियाव हरजेननायनि उनाव लांलाय लाबोलाय खालामनायानो जोंनि डिउटि नङा जोंनि बिबान जानो हाया दिनै गथ'खौ जाहोनानै लोंहोनानै गानहो जोमहो जों फरायसालियाव लांबाय फरायसालियाव दोननानै फैबाय बिनि उनाव सम जाबाय जों लायनो थांबाय बेखिनियानो जोंनि दायित्व जानो हाया मानोना सासे गथ'नि भबिष्यतखौ बा गोग्गो सोलोंथाइखौ जुदि लाहोनांगौब्ला जोङो उन्दैनिफ्रायनो सासे बिमाया बेखौ जोथोन लाग्रोनांगोन जे गथ'खौ फरायसालियाव दोनहैबाय फरायसालियाव दोनहैनायनि उनाव बे गथ'आ फरायसालियाव मा खालामदों फरायदोंना फरायाखै ना गेलेनानै समखौ हगारहोदों बा बबे बिथिङाव बे गथ'आ माने फरायनायाव इन्टारेस्ट दङ गैया बेफोर गासैबो खोथा बाथ्राफोरखौ जों फरायसालियाव थांनानै जों मा खालामनांगोन फोरोंगिरिफोरजोंबो जोङो उदिस लानांगोन बेखौ लानायनि उनाव जोंनि गथ'आ जुदि माबा मोनसे अभाब दङब्ला बबेयावबा हयथ' गथ'आ मोनसे बानायखौ जुदि देखायदोंब्ला जों मा खालामनांगोन जोंनि बिमाया बा बिफाया बिमा बिफा मोननैबो समान दायित्व दङ बेवहाय सासे गथ'नि जिउआव मोजां गाज्रि जानाया जोंनि बिमा बिफा सानैनिबो दायित्व दङ खिन्थु बांसिनै जुदिও बिमा बिफा सानैनिबो समान दायित्व दंब्लाबो जोंहा बिमानि दायित्वआ बांसिन दङ होननानै जों बुंनो हायो बेखायनो जोङो मालाबा मा खालामो जोंनि गथ' गथायफोरखौ जोंनि बिमाफोरा फरायसालियाव हैबाय खिन्थु न'नि खामानिखौ जोङो माने गिबि खालामनानै जोंनि गथ'नि माने जोथोन लानायखौ जों एसे उन खालामनानै दोनो बेबायदि खालामनानै दोनोब्ला जोंनि गथ' गथायखौ इयुनाव जोङो गोग्गो सोलोंथाइ जों होनो हानाय नङा आरो बिनि फिथाइखौ जों मोननाय नङा बेखायनो औवा गोरलैखौ फेंनो हायो गोरा औवाखौ फेंनो हाया होनना बुंनाय बायदि जोंनि गथ'फोरखौ जों उन्दैनिफ्रायनो फरायनायनि बिथिङाव जोङो जोथोनखौ लाथारनांगोन जे जोंनि खामानि दामानि दोनथ'नानैब्लाबो फुङाव मोनसे टाइम टेबोलखौ जों बानायना लानांगोन जे आं न'खरनि खामानिखौ बबे समाव मावनानै फोजोबनानै आं गथ'खौ दसे नायनो हागोन बा फरायहोनो हागोन लिरहोनो हागोन बेखिना टाइम टेबोलखौ जों बिमाफोरा जों बानायना लानो हानांगोन फुंबिलिनि मोनाबिलिनि जोंनि खामानि दामानिया हिसाब गैया माइनावफोरनि माने आइजोफोरनि दा बिमाफोरनि जिथुनिखि न'खरनि खामानि बे खामानिया सिमा थाया जोंहा बिनि गेजेरजोंनो जोंनि गथ' गथायखौ जुदि जोङो मोजां शिक्षा होनांगौब्ला जों उन्दैनिफ्रायनो बिसोरखौ फोरोंनायखौ जोङो माने नोजोर होथारनांगोन आरो नोजोर होनायनि उनावसो जों बिसोरखौ सिगांथि दावगालांहोनो हागोन
दा जियानो जायाथों जोंनि मेक्सिमाम हाई स्कुल लेभेलाव 7, 8, 9, 10 तो बे समाव जोंनि बिमाफोरा जोंनि गथ' गथायफोरनो 100% टाइमखौ जों होनांगोन बिसोर फरायनायनि मोनसे परिबेसखौ जों दानानै होनांगोन तो बे समाव गथ'फोरा एसे सनसलबो जाबोयो नङा होमबा एसे देरफुनाय जायो नालाय तो बेखायनो जों बे समाव जोंनि बिमाफोरा गथ'फोरजों माने 100% जों टाइमखौ होफानानै बिसोरनि फरायनायाव जोङो हेफाजाब होफानांगौ जे गथ'आ फरायदोंना फरायाखै ना बिसोरनि फरायनायाव माबाफोर आंखाल दङ नामा माबाफोर नांगौ जादों नामा ना फरायनाय समाव बियो माबाफोर उसुबिदा मोनदों नामा बा दै गांदों नामा सा गांदों नामा जों बेफोर गासैखौबो बिसोरनि खाथियाव थानानै जों मा खालामनांगौ फ्रेन्डलि लोगो हिसाबै जों बिसोरखौ खबर लानांगौ बा नायनांगौ एबा नोजोर होनांगौ जोङो बिमा बिफाया सानफ्रोमबो गथ'जों मोनसे फ्रेन्डशिप जानांगौ लोगो बायदि थानांगौ जे गथ'आ माबा मोनसे उसुबिदा जादोंब्लाबो जुदि बिमा बिफाया बिजों लोगो हिसाबै थायोब्ला बे गथ'आ माबा मोनसे खैदां खैफोदाव गोग्लैदोंबा बेखौ जोंजों शेयार खालामगोन आरो जुदि जों लोगो हिसाबै थायालासेनो सानफ्रोमबो जों जुदि गथ'फोरखौ खेब खेब बुंबाय थायोब्ला जों जुदि बिसोरनि फरायनायनि थासारिखौ जों जुदि दानानै होनो हायाब्ला गथ'फोरा मा जायो जोङो गाज्रि खोथाखौ जोंजों शेयार खालामनायाथ' गोजाननि खोथासै जों मोजां खोथाखौबो जोंजों बिसोरो शेयार खालामा तो बेखायनो जों मा खालामनांगौ जोङो बिसोरजों फ्रेन्डशिप जानांगौ फ्रेन्ड जानांगौ अब्लासो जों बिसोरनिफ्राय मोजां गाज्रि खोथाफोरखौ जों दिहुननो हायो दा जों मा जायो मालाबा ओरैबायदि जायो जे जोंनि गथ'आ जोंनि फरायनाय रुमाव हाबनानै थाहैबाय लाइटखौ अन खालामनानै दोनबाय ना लाइटखौ अन खालामना दोननायनि उनाव जोंनि बिमा बिफाया जों सानो जे आंनि गथ'आ फरायगासिनो दङ नाथाय जोंहा बेयाव थांनानै जों नायहैया जोंनि गथ'आ फरायदोंना फरायाखै ना जों उदिस लाया बा जों खबर लाहैया जों लानांगौ बिमा बिफा हिसाबै जोंहा बेयाव मोन्थाय दङ दायित्व दङ जोङो जोंनि भबिष्यतनि इयुननि गथ' माने जोंनि गथ'नि भबिष्यतखौ जों बयबो मोजांखौ लुबैयो ना बिसोरनि इयुनखौ जों बयबो हास्थायो तो बेखायनो जों बेखौ खबर लानांगौ ना जों खबर लानांगौ जुदि जों बिसोरखौ खबर लायाब्ला नोजोर होआब्ला बिसोर गाबोननो बिसोरनि रिजाल्टआ गाज्रि जागोन बिसोर गाज्रि लामायाव थांगोन अब्ला जोङो बिमा बिफा हिसाबै मोनसे समाव जोंनो दायनिगिरि जाहैनो गोनां जागोन ना दायनिगिरिल' नङा जोंनि न'खरखौ जों जौगाहोनो हानाय नङा ना न'खरखौ जोङो गोजोन थासारियाव जोङो लाबोनो हानाय नङा तो बेखायनो जों एसे माने गोराबो जानो गोनां जायो जों बिसोरखौ कन्ट्रलबो खालामनो गोनां जायो कन्ट्रल खालामनांगोन नोजोर होनांगोन जों बिसोरखौ ना नोजोर होनांगोन दानि मुगाया ओरैबायदि मुगा एसे माने मा होनो बादायलायनायनि मुगा तो बे बादायलायनायनि मुगायाव जोंनि गथ' गथायफोरा मा जादों टेक्न'लजिजों खारफानानै बिसोर गावखौनो बावगोमालांनो नागिरो जायनि थाखाय ना बिसोरनि दिनैनि समा ओरैबायदि सम रंजानाय ना रंजानायनि माने सिमा गैया रंजानायनि सिमा गैया ना दा बेबायदि बिथिङाव जों मा खालामनांगौ बिसोरखौ एसे खस्थ'बो खालामनो होनांगौ ना बिसोरखौ एसे हार्ड लेबारबो जों खालामनो होनांगोन बेखौ जोङो नोजोर होनांगोन बिसोरो मा खालामदों जोंनि मेगननि आन्दोआव जे मा खालामदों जों माने मबाइल टेक्न'लजिजों 1 नम्बर मबाइलजों लादों मबाइलजों खुसि बिसोरो जिउखौ दैदेनदों कम्पिउटार लेपटपजों बिसोरो जिउखौ खुसि दैदेनदों ना रंजानायनि माने एनिथिं एभ्रिथिं ना जेरावबो जेरैबो रंजानाय ना बिसोरनि रंजानायनि जेबो सिमा गैया तो बेफोरबायदि रंजानायनि गेजेरजोंनो जोंनि माने माखासे खायफा जोंनि थासारि सृष्टि जायोना जोंनि समाजाव माने गाज्रि थासारिया सृष्टि जादों ना तो बेफोरनि थाखायबो जानो हागौ तो बेखायनो जों बेखौ नोजोर होनांगोन बेनि दायित्वआ जोंनियाव ना बिनि बिबाना जोंनि बिमाफोरनि सायाव तो सासे गथ'आ मेट्रिक होनो नागिरनाय समाव एसेबांबो सानस्लाबनो हाया ना गुवारै सानस्लाबनो हाया तो बेनिखायनो बिसोरनि एडुकेसन बिसोरनि फिउचार बिनि डिसिसनखौ जों बिमा बिफायासो जों लानांगोन ना जोंनि बिमा बिफायासो जों बेखौ लानानै होनांगोन दा जों मालाबा ओरैबायदि गोग्लैहैयो जे जोंनि बिमा बिफाया जोंनि फिसानि जिथुनिखि शिक्षा बे शिक्षानिख्रुइबो खम जानो हागौ तो बेबायदि बिथिङाव जोंनि गथ' गथायफोरा बिमा बिफानि खोथाफोरखौ मानियाबो जानो हागौ ना बा फोरोंनो हानाय नङा बिसोरनि खोथायाव जेबो भेलु गैया बेबायदिबो साननो हागौ खिन्थु बे नङा जोंहा माने सरासनस्रायै जोंनि शिक्षा जोंहा गैयाबो जानो हागौ बिमा बिफाया खिन्थु जोंहा मोनसे एक्सपिरियेन्स दङ
ना संसार जानायनि मोनसे एक्सपिरियेन्स बिमा बिफा जानायनि मोनसे एक्सपिरियेन्स ना जोंनि बैसोनि मोनसे एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सजोंनो जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ मा होनो हायो जोङो गियानखौ जों होनो हायो ना जों गियानखौ होनो हायो थ' बेखायनो जोङो मा खालामनांगौ जोंनि बिमा बिफाया सानफ्रोमबो जोंनि फरायनायनि बिथिङाव जोंनो मोनसे मोजां थासारिखौ जों दाना होनायखौ जोङो माने नाजानो नांगौ जे जोंनि गथ' गथायफोरखौ जोंनि स्कुल कलेजफोराव थांनानै जेनेबा जोंनि फोरोंगिरिफोर दङ एकाडेमिक लाइनाव ना फोरोंगिरिफोर दङ बे फोरोंगिरिफोरनाव थांनानै जोंनि गथ'फोरनि केरियारनि सोमोन्दै जों सावरायहैनो हायो मेट्रिक पास खालामनायनि उनाव जोंनि गथ'फोरा मालाबा मालाबा आन्दायहैयो बा जोंनि बिमा बिफायाबो मालाबा मालाबा गथ'फोरनि सायावनो सोनारनानै गथ'फोरा देरबाय लावबाय बिसोर डिसिसनखौ लानो हायो बेबायदि साननानै जोंनि गथ' गथायफोरा माने बिसोरनि माबायाव गाब्रहैनो गोनां जायो ना जोंनि बिमा बिफायाबो माने गथ'फोरनि मोजांनि थाखाय बिसोरनि भबिष्यतनि मोजांनि थाखाय बबे लाइनथिं थाङोब्ला बियो जों बिसोरखौ डक्टर इन्जिनियार खालामनो हागोन ना बबे लाइनथिं थाङोब्ला जोङो BSc MSc खालामहैनो हागोन BA MA खालामनो हागोन BCom MCom खालामहैनो हागोन ना गिदिर गिदिर सिमांखौ जोङो जाफुंसार होनो हागोन बेफोरबायदिनि थाखाय जोङो मा खालामनांगौ फोरोंगिरिफोरल' नङा जोंनि साखाथियाव थानाय नसुंसेयाव थानाय जोंनि गोरों गोराफोर दङ बे गोरों गोराफोरजोंबो जोङो साजेसन लानांगौ ना जोंनि बिमा बिफानि गाइड खालामनाय जोंनि बिमा बिफानि मदद खालामनाय जोंनि बिमा बिफानि हेफाजाब होनाया गथ'फोरनि जिउआव माने बिराद माने माबे मोनसे गोहोमखौ जों खोख्लैनो हायो थ' बेखायनो आं खावलायदों जे जोंनि मावनांगौ दायित्वआ बे बांसिनै जोंहा ना बिमाया सासे गथ'नि माने भबिष्यतखौ मोजां हास्थायो हिसाबै बेखिना रेसपन्सिबिलिटिखौ जों लानांगोन दायित्वखौ जों लानांगोन दा बेखिनिखौ आं सोलोंथाइनि सायाव सुंथाबै बुंबाय दायो धोरोमनि सायाव आं एसे बुङोब्ला जों माखौ बुजियो नङा होमब्ला ने सुबुं माने जोंनि न'खर संसार जानायाव ना सासे सुबुंखौ माने मोनसे गोख्रों बान्दोजों खाबथाना लाखिनाय ना मोनसे गोख्रों बान्दोजों खाबथानानै लाखिनाय जायफोर आसार खान्थि नेमखान्थि जोंना बेनो धोरोम आरो बे माने मा होनो गियाननि मोनसे दौलेंजों गियाननि दौलेंजों जोंखौ खाबथाना लाखिनो हानायानो मोनसे धोरोम होननानै बुंदों दा बेखौ जों बुजिनांगोन जे धोरोम होननानै बुङोब्ला बे रोखादि धोरोमा जोंहा मा होनो इसोरजों सोमोन्दो दङ धोरोमनि गाहाय थांखि बे गाहाय थांखियानो जाबाय जों इसोरखौ मोननो हास्थायनाय इसोरजों जों मा खालामनाय सोमोन्दो लाखिनाय दा बे इसोर सि एबा सिजौ ना सिजौखौनो माने इसोरखौनो जों मा होनदों सिजौ बे सि आरो सिजौनि गोरोबलायनाय ना बे सि आरो सिजौनि गोरोबलायनायनि जिथुनिखि मोनसे राहा बे राहाखौ जों मा होननानै बुंदों सिजौआरि सानस्रि जोंनि न'खर जौगानाय ना जोंनि समाज जौगानायाव जोंनि शिक्षाजों लोगोसे जोंनि गथ' गथायफोरनो मा नांगौ जायोनो सिजौआरि सानस्रिनि गेजेरजों धोरोमारि गियान बे खोब इम्पर्टेन्ट थ' बेखायनो सिजौआरि गियान बेखौ बेखेवनो थांनायाव आं गुवारै बेखेवला बेखौ बे सिजौआरि गियान एबा जोंनि जिथुनिखि सृष्टि गुमुर सोरजिलि गुमुर बे गुमुरखौ संदाननो हानाय जाय लामा बे लामाखौनो जों मा होननानै बुंदों सिजौआरि गियान एबा आध्यात्मिक गियान होननानै बुंदों दा बे आध्यात्मिक गियान एबा सिजौआरि गियान बे गियानखौ मोननायाव जों बहुद गोब्राब जानानै फैयो मानोना जोंहा जोनोमनिफ्रायनो जोंजों सुबुं माहारिजों मोननैसो गाज्रि आखुथायफोरा जोंजों सिथाबनानै फैफादों जायनि थाखाय बे जोङो मोजां मोनसे थार लामाथिं जों दावगालांनो हाया मोजां लामानि जों आवगायलांनो हाया जों मोजां खामानिखौ जों मावफुंजोबनो हाया दा बेफोरखौ आं रोखा रोखायै बुंजोबला दा बै माखासे गाज्रि आखुथायफोरखौ सोदांनांगौब्ला जोंनो गिबियावनो मा नांगौ जायो धोरोमारि सोलोंथाइ शिक्षा आरो माने धोरोमारि सोलोंथाइ आरो धोरोमारि सोलोंथाइ दा बेवहाय मोननै खोथाया फैबाय सोलोंथाइ होनना बुंनाय लोगो लोगो आं एसे आगोलाव जायखौ बुंदों जायखौ जोङो स्कुल कलेजनिफ्राय जों मोननो हायो बे जाबाय शिक्षा जाय शिक्षाया जोंनि माने गियान माने मेलेमनि गियान बुद्धिखौ बांहोनानै जोंखौ मा खालामो साफा साफा जोंखौ आबुं सुबुं दानायाव मदद खालामो आरो जोंनि थांना थानायनि जिथु राहा लामा बे राहा लामाखौ जोंनो दिन्थिनानै होयो दा बे धोरोमारि सोलोंथाइ बे धोरोमारि सोलोंथायानो जाहैबाय जोंनि बै गिज्रा आखुथाय ना बे गिज्रा आखुथाय एबा गाज्रि आखुथायफोरखौ धोरोमारिनि शिक्षानि गेजेरजों बा गोथौ माने ध्याननि गेजेरजोंसो जोङो बे बुस्थुखौ जोङो मा खालामनो हायो सोदांनो हायो नङा होमबा दा बे धोरोमारि सोलोंथायानो जाहैबाय जोंनि इसोर सान्थौ आरो धोरोम सान्थौनि बागै मोनसे गियान आरजिनायनि मोनसे सुबुरुन जोंनि न'खरखौ समाज जानायाव समाजारि हिसाबै रायजो जानायाव जोंनि अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनाय आरो न'खर समाज जौगानायाव जोंनि बे धोरोमारि सोलोंथाया
जोंखौ मा खालामनो जोबोद माने गोनां जानानै फैयो जों दा बेखिना सोलोंथाइखौ लानानै जोंनि न'खर आरो समाजखौ जोङो जौगाखांहोनो हायो दा बेफोरबायदि सोलोंथाइफोरखौ आं खायफा बुंलांनांगौमोन नाथाय गासैखौ आं बुंलांजोबनो हाखाला आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ गिबियावनो माने बुंनानै लाखादों दा जोंनि देहा ना जोंनि जिथुनिखि जोंनि सुबुंनि जिथुनिखि देहा बे देहायाव जोनोमनिफ्रायनो फैफानाय बे गाज्रि आखुथाइफोरा जोंखौ जोंनि गोसो गोरबोखौ बेंथेना दोननायनि थाखाय जों मोजां खामानिखौ जों मावफुंनो हाला नालाय ना मोजां लामाथिं जों आवगायलांनो हाला दा बे गाज्रि आखुथाइफोरखौ धोरोमारि सोलोंथाइनि गेजेरजों फोसाबनानै जों मा खालामनो हायोनो साफा गुन गोनां सुबुंथि बा गुन गोनां इयुन जोलै जोङो सृष्टि खालामनो हायो आरो बे गुन गोनां सुबुंथिनि थाखायनो जोंनि न'खराव मा जायोनो बिमा बिफा गथ' गथाय बिब' बिनानाव बयबो रुजुरुमाय जोङो रायजो जानो हायो ना रुजुरुमायजों रायजो जानो हायो आरो बेखौनो मा होनदों बे धोरोमारि सोलोंथाइ एबा धोरोमासो मा खालामदों जोंनि बिमा बिफाखौ मान होनो फोरोंदों जोंनि गेदेरखौ मान होनो फोरोंदों उन्दैखौ अननो फोरोंदों ना धोरोमारि सोलोंथाइयासो जोंखौ मोजां गाज्रिनि लामाखौ जोंखौ मा खालामनानै होदों दिन्थिनानै होदों थ' बेखायनो होनदों जे धोरोमनि गेजेरजोंसो सुबुङा गावखौ जों सोदांनो हायोनो सुबुंनि जिथुनिखि माने खोमसि माने गाज्रि साननाय जोंनि खोमसि गोसो बे खोमसि गोसोआ माने मा जायोनो धोरोम फालिनाय आरो सिबिनायनि गेजेरजोंसो गुवार जालाङो स्रां जायो ना धोरोम फालिनाय आरो इसोर सिबिनायनि गेजेरजोंसो जों मा जायोनो जोंनि गोसोखौ जों सोदांनो हायो गावखौ सोदांनो हायो मोजां गाज्रि साननो हानाय बिजिरनो हानाय जायो आरो सुबुङा मा खालामनो हायोनो थार लामाथिं जोङो आवगायलांनो हायो दा बेखौ जोंनि गथ' गथायफोरखौ जेनेबा बै धोरोमारि गियान ना धोरोमारि सोलोंथाइ होननानै बुंदों जायखौ आं बुंजोबनो हाला होननानै बुंदों नोंथांमोनखौ आं खावलायदों जे धोरोमारि सोलोंथाइ माखौ होनदों जे जोंनि बाथौ धोरोमनि माखासे बर' बोराइनि बोसोन जोंनि इसोरनि बोसोन माखासे दङ बेफोरखौ आं नोंथांमोनखौ खावलायबाय जायखौ जोङो जुदिअ धोरोम बोसोन हिसाबै जों बेखौ माने मा होनो धोरोमारि सोलोंथाइ होननानै जों बुंदों थ' बेफोरखौ नोंथांमोना जोंनि धोरोम लेखाफोराव नायनानै लादों सोलोंथाइ गैयै मानसि बा सोलोंथाइ गैयै बिमा दायो रावबो गैला होननानै जों बुंनो हायो मेगाजिनफोराव ओंखारो